अनसुलासिन गोथां इसोर जिउआ आफा जोंखौ हामबाय होनो बे मोजांथार समनि थाखाय आफा नोङो जोंनो नोंनि बाक्यजों जोंनि गोसोफोरखौ फोजाखांनानै आफा नोङो नोंनि खाथियाव नोङो जोंखौ बोगथाबनानै लाबोबाय आफा गोबां मानसिफ्रा गाव गावनि जिउखौ नोंनो सारेन्डार खालामनो थाखाय आवगायबोदों आफा नोंनि बाक्यआव बुंदों जेसेबां मानसिफ्रा आंनि खाथियाव फैगोन आङो बिसोरनि सासेखौबो आंनिफ्राय गोजान खालामनाय नङा होननानै बेनिखायनो नोंनि बे बाक्यनि आधाराव नोंनि बुंथिनाय मोनफ्रोमबो प्रतिज्ञानि सायाव सोनारनानै आफा जोङो फोथायनायजों जोङो फोरमायदों जेसेबां मानसिफ्रा नोंनि आखायाव नोंनि आथिं गुदियाव सफैबाय गाव गावनि गोसो बायनाय जिउखौ नोंनो होबाय बे गासैबो नोंनि आथिं गुदियाव नोंनो गाव गावनि जिउखौ होबाय आफा आरो नोङो बे गासैखौबो जोङो गावनि आखाइजों बोजबना लानायनि थाखाय आफा नोंखौ आंहा हामबाय होननानै बुङो आफा नोंनि गोथार जिउखौ बिसोर साफ्रोमनोबो नोङो बुजावनानै होदो आफा बिसोरो जों नोंनि गोख्रों उइटनेस साक्षि जायो जेरुसालेमनिफ्राय लानानै जुदिया समरिया आरो पृथ्वीनि जोबथा जायगासिम आफा बिसोरजों साक्षि जानो हायो आफा नों बेबादि आशीर्बाद होदो आफा नोंनि बाथ्रा बुंदों जायफ्रा गावनि पापखौ स्वीकार लायो बे पापफोरखौ नोङो निमाहा होयो होननानै आरो जायफ्रा गोसो फोथारनानै खुगाजों सिमान लायो बिसोरो परित्राणखौ मोननो हायो होननानै नोंनि फंफ्रोमबो बाक्यनि सायाव फोथायनाय दोननानै आफा जोङो दिनै थार खालामदों बे गासैबो गथायनाय नोंनि फिसाफोरखौ आफा नोङो गावनि गोथार आखाइजों आफा नोङो हमनानै लाखिदो नोंनि गोथार जिउनि बोलोजों नोङो बिसोरखौ सुफुंदो नोङो बिसोरखौ एम्पावार खालामदो बिसोरो जिउआव गोख्रों जानानै बे संसाराव जेसेबां सम थांनानै थागोन आफा बे संसाराव थांबाय थानाय समाव बिसोरो गोख्रों नोंनि साक्षिफोर जायो
नोङो बेबादि आशीर्वाद होदो। Sebab tanah ketar isyarat memang ketar muka, genantar muka, edit muka dia, kesolat cina muka, nanti leng, dokter ini seleni, bapa bunga ini kisah sen, jangan ketar jadi sepungjalan kau, bapa kau bunga ini kisah sen hai, dalam kita angkai orang kau Betul. Jadi sesuatu apa kiri ni kita cakap be hangkrai hornai ko betul. Arbe hangkrai hornai ko kena sungai. Kawan manusia siapa hai awai awai. Nanti pray lega thas juni bolak ko biar thakai. Kau siapa ko thai ne thakai. Karena nanti bolak ko mana ni jadi Kristen siapa kene hai. Yoga thai kene thakai. Aku ni satan thakai. Dekha satan thakai. Many clearly the third season is Punga. Jiswam Bahai Pida Punga View in an upper Pivea Paisa. Many the third season is Punga Paisa. Many Mohima Kodan in Chida Paisa. Many the Tharo Konan Hawaii. And the Perman in Chida Paisa. Many the third season is Punga Nikita tonight. And be sure, all common nothing. Bird, Ashibat. Kasih arus juga, ambai hinajan, jadi bukan rapor Yesus Kristus namanya dibaik. Amin. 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 Boleh jirai